खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं मिथिखा नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। सानजारि नोगोराव बड'फानि 35थि थैनाय सान फालिदों इउबिपिअ। बिजनियाव जोंमा रेसिडेन्सियेल स्कुल आरो इउएन एकाडेमिया एचएस आनजादाव 100% उथ्रिसार होनो हादों। एबसुनि बानजायनायाव बड'फानि 35थि थैनाय सान फालिदों। पुलिस एनकाउन्टाराव जखम जानाय हरनेस दैमारिया जिउ गोमाबाय। बिशाल फुकन आरो तार्किक बराया जामिन मोनबाय। बिगियानारि आफादजों सोमोन्दो थानायनि दायाव नागालेण्डनि 3 सुबुङा गुवाहाटीआव हमजादों। 10 साननि गेजेराव भारतआव पाकिस्ताननिफ्राय 10 लाख साइबार एटाक। तामुलपुराव 8 साइबार क्राइमखौ हमदों पुलिसआ। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। धेमाजि जिल्लानि सिमेन्साफुरि सानजारि नोगोराव थानाय बर' कसारि अनसाय गाव हायुं खुंथायनि मावख'आव दिनै इउबिपिअनि बानजायनायाव बड'फानि 35थि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय हाबाफारि लायो। धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि राथिराम बसुमतारिनि दैदेननायाव बिबार बावजेनगिरि आलासि महरै मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारिया बाहागो लानानै बिबार बावजेनो लोगोसेनो बड'फानि सानथौ सानस्रिनि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो। बे हाबाफारियाव बर' कसारि अनसाय गाव हायुं खुंथायनि अएसडि सुक्रेश्वर गयारि, जनाय आइटिडिपिनि मासिगिरि फैलाव मुसाहारि, धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बुंथिगिरि अनिल बर', लोगो आफादगिरि सुखुराम ब्रह्म, धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बोसोनगिरि सुभारानि बसुमतारि, मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि नेहाथारि प्रान्जिता बर', सानजा सानजारि आरो सोनाब सानजारि दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि नेहाथारिमोना मैखोमै बाहागो लायो। लोगोसेनो गुबुन गुबुन बर' माहारियारि आफादफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लायो। चिरां जिल्लानि बिजनि नोगोर पेटागावआव थानाय जोंमा रेसिडेन्सियेल बड' मिडियाम गोजौसिन गेजेर फरायसालिनि आरो साइटिनगुरियाव थानाय इउएन एकाडेमि गोजौसिन गेजेर फरायसालिया 100% फरायसाफोरखौ देग्लायनि 12 थाखो एबा एचएस आनजादाव उथ्रिसारहोनो हानानै गावसोरनि मानदान्दाखौ जोबोद गोजौआव दोनहैनो हादों। जोंमा रेसिडेन्सियेल बड' मिडियाम एचएस स्कुलनिफ्राय आर्ट्स स्ट्रिमाव गासै 80 फरायसाफोरा एचएस आनजादाव जिरायदोंमोन। बेनिनो 54आ सेथि, 31आ नैथि आरो सासे थामथि थाखोआव उथ्रिसारनो हादों। आर्ट्स स्ट्रिमाव गासै 100%आनो उथ्रिसारनो हादों। गुबुन फारसेथिं साइन्स स्ट्रिमाव गासै 30 फरायसाफोरा एचएस आनजादाव जिरायदोंमोन। बेनिनो सेथि थाखोआव 18 आरो नैथि थाखोआव 18 उथ्रिसारनो हादों। थामथि थाखोखौ जगारनानै 100% उथ्रिसारनो हादों। लोगोसे आर्ट्स स्ट्रिमाव 7 डिस्टिंक्शन आरो 13 स्टार मोननो हादों। साइन्स स्ट्रिमाव सासे डिस्टिंक्शन आरो सासे स्टार मार्क मोननो हादों। बेबायदिनो साइटिनगुरियाव थानाय इउएन एकाडेमिनिफ्राय देग्लाय 2025 मायथाइनि एचएस आनजादाव 22 फरायसाफ्रा जिरायदोंमोन। बेनिनो 20आ सेथि थाखोआव आरो 2 नैथि थाखोआव उथ्रिसारनो हादों। गासै 100% उथ्रिसारहोनो हानानै सासे डिस्टिंक्शन आरो 7 स्टार मार्क आवग्रिनो हादों इउएन एकाडेमिनि फरायसाफ्रा। मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद सुंद'यै एबसुनि बानजायनायाव दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 35थि थैनाय सानखौ गोदान दिल्लीनि कैलाश कल'नियाव थानाय बड'लेण्ड हाउसआव मेहेरगोनां हाबाफारिजों फालिनाय जायो। 1990 मायथाइनि 1 मे एबा दिनैनि सानावनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ केन्सार बेरामाव गोग्लैनानै रुंसारि जादोंमोन। गोदान दिल्लीयाव खुंनाय बड'फानि 35थि थैनाय सान फालिनायनि थिखानाय हाबाफारि बायदियै फुंबिलिनि आरजखौ जागायनानै आफादनि गोथार फिरफिलाखौ ससे बिरहोयो एबसुनि गागि आफादगिरि दिपेन बर'आ। बड'फानि मुसुखायाव बिबार बावजेनो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारिया। बे हाबाफारियावनो बाहागो लायो बिटिआरनि चिफ प्रमद बर',
BKWSनि चिफ मिहेनेश्वर बसुमतारी, लक सभानि MP जयन्त बसुमतारी, BTCLनि बुंथिगिरि खाथिराम बर', बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी आरो गोबां सानसुमै आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारिमोना बाहागो लायो। मख'नो गोनांदि दतमा थुलुंगाफुरियाव थानाय बड'फानि मांखरसालियावबो दिनै क'क्राझार जिल्ला एबसुनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारिजों बड'फानि 35थि थैनाय सान फालिनाय जायो। बेनि अनगायैबो एबसुनि गासैबो जिल्ला आफाद आरो दखरा आफादफोराबो गावबागाव खोलोबाव दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 35थि थैनाय सान फालिदों। बेखौबो मख'नो नांगोनदि दिनै बेलासे 4 रिंगायाव नखर मन्त्रि अमित शाहया गोदान दिल्लीनि कैलाश नगराव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा बेखेवगोन आरो मोनसे लामाखौ बड'फानि मुङाव दोनगोन। बेजों लोगोसेनो बड'फाखौ गोसोखांनानै मोनसे हाबाफारिबो खुंनाय जागोन। बे हाबाफारियाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, दिल्लीनि गिबि मन्त्रि रेखा गुप्तायाबो बाहागो लागोन। गुवाहाटी नोगोरमायाव पुलिस एनकाउन्टाराव गोब्राब जखम जानाय रनेश दैमारिया जिउ नागारबाय। गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव ट्रिटमेन्ट सोलिगासिनो थानायनि गेजेरावनो रुंसारि जायो डाकाइत रनेश दैमारिया। मख'नो गोनांदि पुलिस एनकाउन्टाराव सासे डाकाइतनि जिउ खहा। बुधबारखालि जराफातनि 13 माइलाव दिसपुर पुलिसा रनेश दैमारिखौ एनकाउन्टार खालामदोंमोन। बे एनकाउन्टाराव रनेश दैमारिनि देहायाव थरनै गुलि नांनानै गोब्राब जखम जादोंमोन। बेखौबो मख'नो नांगोनदि रनेशआ पुलिसखौ गुलि गावनानै खारखोमानो नाजादोंमोन। जाउनाव पुलिसाबो फिननाय होनानै गुलि गावनो गोनां जादोंमोन। आसामनि गुबुन गुबुन जायगायाव 10निबो बांसिन केस रेजिस्टार दङमोन डाकाइत रनेश दैमारिनि हेंथायै। गुवाहाटी नोगोरमानि DCP मृणाल देखाया फोरमायथिनाय बायदिब्ला रनेशआ थांनाय 10 एप्रिल खालिसो जोबथेसालिनिफ्राय गबोदोंमोन। बेनि उनाव 14 एप्रिलनिफ्राय दिसपुरनि गुबुन गुबुन 4 जायगायाव सिखाव खावनाय डाकाति बायदि हाबाखौ मावफिनदोंमोन। मंगलबार खालिबो जालुकबारियाव सासे आइजोनिफ्राय गोदोनानै चेन सिख'नानै लांदोंमोन रनेश दैमारिया। रायजोनाङै सोमावग्लुंनाय रोजा रोजा कौटि रांनि अनलाइन ट्रेडिं केलेंकारिनि मास्टार माइन्ड बिशाल फुकन आरो तार्किक बराया जामिन मोनबाय। ट्रेडिं केलेंकारिनि केसआव बोसोरसेनिबो बांसिन समनिफ्रायनो जोबथेसालियाव थानायनि उनाव उदां अख्रांनि सिङाव फैफिनसिगोन बिशाल फुकन आरो तार्किक बराया। जोबनायाव बिशाल आरो तार्किकआ जोबथेसालिनिफ्राय फैनायनि लामाया रोखा जाबाय। नाथाय जोबथेसालियाव हारसिङैनो थाबोनांगोन गुबुन सासे दायनिगिरि सुमि बरा। मानोना सुमि बराया दासिमबो जामिन मोननो हानाय जायाखै। बरबरुवा थानानि 85/2024 नाम्बार केसआव जामिन मोनबाय बिशाल फुकन आरो तार्किक बराया। JP सयकियानि कर्टआ जामिन होयो बिशाल आरो तार्किकनो। नाथाय सुमि बराया दासिमबो जामिन मोननो हायाखै। मख'नो गोनांदि सुमि बराखौ हारसिङै दोननानै जोबथेसालिनिफ्राय बाहेरायाव ओंखारबोसिगोन सुमि बरानि फिसाय तार्किक बरा आरो बानायनानै लानाय फंबाय गोदै बिशाल फुकन। बे केसनि जामिन आर'जलाइखौ बिजिरसालिया गले गले नेवसिगारबोदोंमोनब्लाबो जोबनायाव बिशाल फुकन आरो तार्किक बरानि जामिनखौ गनायथि होयो। बिग्रायारि आफादजों सोमोन्दो थानायनि दायाव नागालेन्डनि 3 सुबुङा गुवाहाटीआव हमजादों। मख'नो गोनांदि गुवाहाटी नोगोर पुलिस क्राइम ब्रान्चआ नोगोर आरो बेनि खाथि खाला सोलिबाय थानाय रां दाबिनाय आरो बिगिरायारि हानजाफोरजों सोमोन्दो थानायनि दायाव 3 सुबुंफोरखौ हमदों। हमजानाय 3 दायनिगिरि सुबुंफोरखौ नागालेन्डनि मन जिल्लानि थागिरि एस हांमे काइनियाक 37 बोसोर, जामन काइनियाक 25 बोसोर आरो वाइ नेमका काइनियाक 26 बोसोर होनानै सिनायथि होदों। जम्मु काश्मीरनि पहलगाम उदखारि गाग्लोबनायनि उनाव बे खेबाव भारतआव शैड' अफ पहलगाम। पाकिस्ताना साइबार एटाक खालामदों भारतखौ। पाकिस्ताना थांनाय 10 साननिफ्रायनो गले गले साइबार एटाक खालामदों भारतनि सायाव। मिथिनो हानाय बायदिब्ला उदखारिनि सदागर एबा उदखारि फेक्टरि पाकिस्ताना बे साइबार एटाकनि मुंखौ शैड' अफ पहलगाम दोनदों। ओरैहाय पाकिस्तानजों समान समानै बांलादेशनिफ्रायबो भारतआव साइबार एटाक खालामदों। पाकिस्तान बांलादेशनि हेकारफोरा लोगो लानानै भारतखौ जयैनो साइबार एटाक खालामदों।
मख'नो गोनांदि सेड' अफ पहलगाम साइबार एटाकनि टारगेटआ जादों भारतनि रेलवे बिफान, बेंक आरो सोलोंथाइनि राहा बायदि बायदि। थांनाय 22 एप्रिलनिफ्राय भारतआव पाकिस्ताननि साइबार एटाक खालामनाया गोख्रोंसिनै जादों। पहलगाम उदखारि गाग्लोबनाय जाथायनि उनाव दासिम 10 लाखनिबो बांसिन साइबार एटाक खालामदों पाकिस्ताना। रिपर्ट बायदिब्ला पाकिस्ताना भारतनि आर्मी स्कुल आरो गुबुन गुबुन बिफानावबो साइबार एटाक खालामदों। तामुलपुर जिल्लानि बेंखनाव थानाय सालमारा गामियाव सिग्रोमनानै पुलिसा गुबुन गुबुन रायजोनिफ्राय फैनाय 9 साइबार क्राइमखौ एरेस्ट खालामदों पुलिसा। पुलिसनि संगालि सुलुंनिफ्राय खौरां बुथुमनानै तामुलपुर जिल्ला पुलिस एसपि दिगन्त कुमार चौधुरी आरो तामुलपुर सदर थानानि असिनि दैदेननायाव सिग्रोमनानै सालमारा गामिनि जियारुल खाननि न'निफ्राय गणेश गेहलत 24 बोसोर, श्रवण के आर पासवान 24 बोसोर, जतिन उभाते 35 बोसोर, अनुप उभाते 22 बोसोर, शाहरुख रायबान 24 बोसोर, विकास नाथ 22 बोसोर, प्रदीप शर्मा 37 बोसोर आरो सर्जन मुखिया 30 बोसोर मुंनि साइबार सिखावखौ हमनो हादों। बिसोरनिफ्राय गासै गं 30 मबाइल फन, एक्टिभ सिम कार्ड मोन 37, गंब्रै लेपटप आरो मोन 15 स्मार्ट एटिएम कार्ड मोननो हादोंमोन पुलिसा। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।